নাই মই ৰাজনীতিক কথা মই মন্তব্য দিব বিচৰা নাই, কিন্তু এটা কথা স্পষ্ট আৰু স্পষ্টভাৱে মই মানে জনাব বিচাৰোঁ যে BTC আৰু BTR বড়োলেণ্ড আন্দোলনৰ শ্বহীদৰ কেঁচা ৰঙা তেজেৰে এইটো গঠন হোৱা, তেওঁলোকৰ আত্মবলিদানৰ অন্তত স্থাপন হোৱা এটা কাউন্সিল হয়। আৰু ইয়াৰ কাৰণে মই স্পষ্ট ভাষাৰে মানে ক'ব বিচাৰোঁ যে কোনোবাই কাৰোবাৰ ওপৰত কঁঠাল ভাঙি পেলাই, কাৰোবাৰ মূৰৰ ওপৰত কঁঠাল ভাঙি পেলাই যদি ইয়াত চলিব বিচাৰিছে, তেতিয়াহ'লে ইয়াৰ পৰিণাম ভয়াৱহ বিষম হ'ব। আৰু তেওঁ কোনটো আন্দোলনত জড়িত আছিল, তেওঁ এপছু আন্দোলন, BLT আন্দোলন, NDB আন্দোলন, কোনটো আন্দোলনত জড়িত আছিল, ৰাইজৰ আকাংক্ষা তেওঁলোকে পূৰণ কৰক। আৰু এই চৰকাৰখনে সকলোৰে এটা আশা আছে যে BTR শান্তি চুক্তি তেওঁলোকে ৰূপায়ণ কৰিব লাগে। আৰু ৰূপায়ণৰ কাৰণে যিহেতু চৰকাৰ ৰাইজে গঠন কৰিছে, তো চৰকাৰখনৰ ওপৰত বহুতো দায়বদ্ধতা আছে। তো ইয়াৰ কাৰণে কাৰোবাৰ মূৰৰ ওপৰত কঁঠাল ভাঙি খোৱা চিন্তা বাদ দিব লাগে। আৰু শ্বহীদৰ আত্মবলিদানৰ কেঁচা তেজেৰে গঠন হোৱা এই BTC BTRৰ ওপৰত যদি কোনোবাই যদি তেনেকুৱা মন্তব্য কৰে, আমি কোনো কাৰণত সহ্য কৰিব নোৱাৰোঁ, আমি কোনো কাৰণত বহি নাথাকোঁ। এই কথাহে মই স্পষ্ট কৰিলোঁ। ধন্যবাদ। ना बे खोथानि सायाव आंहाथ' रिप्लाइ होनो गोनां गैया, खारन बे मोनसे पलिटिकेल मेटार। किन्तु नैबे खोथाखौसो आं स्पष्टयै बुंनो नागिरो जे BTC आरो BTR दानायनि आन्दोआव बा जोनोमनि आन्दोआव 34 इयार्स जि बड'लेण्ड आन्दोलन, आरो बे बड'लेण्ड आन्दोलनाव एबसुनि आन्दोलन, BLT NDBनि आन्दोलन मोनथामजों लोगो नांनानै 5000नि बारा मुंख्लं जादों। मुंख्लंफोरनि गोथां थैजों जोनोम मोननाय बे BTC आरो BTRखौ लानानै बिथांमोननि आत्मबलिदाननि बिनिमयावसो BTC आरो BTR दिनै जोङो काउन्सिल, सेक्सुवेल काउन्सिल जि मोननो हादों। आरो बेयाव बर' रायजो राजानि सोमावसारनायनि बिनिमय दङ। दा बेखौ लानानै सोरबाया मतामत होगोन, सोरबाया बायदिसिना खोथा बुंगोन। जोंहा बेयाव गोबां साननांगौ दङ, आरो बेखौ जों मालाबाबो एक्सेप्ट खालामनाय नङा। दा बेखायनो सोरनिबा खर'आव खान्थाल बुफ्रुनानै जानानै थांना थानायनि सिमांखौ जाहाथे दानमुथों। आरो बिथाङा जाय बेक्तिया बुंदों, बिथाङा एबसु आन्दोलन, BLT आन्दोलन, NDB आन्दोलन बबे आन्दोलनजों जड़ित दङमोन? सरकार मोनसेयाव रुलिं आरो अपोजिशन थायो। बयनिबो मोनसे कमन उद्देश्यआ जाबाय जे रायजो राजानि जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ। आरो बे सरकारखौ लानानै बड'लेण्ड ओनसोलनि गासै रायजो राजानि मोनसे सिमां दङ जे BTR एकर्ड इमप्लिमेन्टेशना जाथों आरो जौगानायनि हाबाफारि मावथों। दा बेबायदि मोनसे परिबेसाव बबेबा स्टेटआव जानाय मोनसे थासारि बायदि जोंनि काउन्सिलाव जुदि सोरबाया दिनै लाबोनो नागिरदोंब्ला, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि सार्थआव, एकर्डनि सार्थआव जों मालाबाबो गनायनाय नङा। आरो बेबायदि बेक्तिनि बेबायदि स्टेटमेन्टखौ लानानै जोङो टटेलि अपोज खालामो आरो रिजेक्ट खालामो। आरो भबिष्यतआव जाहाथे काउन्सिला रायजो राजानि सार्थआव खामानि मावो, एकर्डनि सार्थआव खामानि मावगोन। आरो बे मेन्डेटखौ लानानै बिथांमोना सरकार दादों, आरो बे मेन्डेटनि गेजेरजोंनो बिथांमोना खामानि मावगासिनो दङ, बेखौ जोङो बिसास खालामो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा राजनितिक बाथ्राखौ लानानै जों कमेन्ट होनो नागिराखै। किन्तु बाथ्राया जाहैबाय जे बेबायदि जि मोनसे सिन्ता, बेबायदि मोनसे साननाय जायनि मेलेमाव फैदों, बेखौ बे टटेलि बाद होनाया मोजां। आरो नङाबा बिनि परिबेसा भयंकर जानो हायो। आरो बेबायदि परिबेसखौ थांनाय 34 इयार्सआव नुबाय। खारन संग्रामनि बिनिमयावसो एकर्ड जादों, एकर्डनि उनाव नैबे काउन्सिला दाजादों। आरो बे काउन्सिलखौ लानानै जोंहा बर' हारिनि बे ओनसोलनि भबिष्यत सिमां आरो जोंनि आल्टिमेट जि जि सिमां, बिनि जोंहा बेयाव मिजिं दङ। आरो बे मिजिंखौ सोरबाया जुदि सिमफायनो नागिरोब्ला, बेखौ लानानै रावबो रायजो राजाया एक्सेप्ट खालामनाय नङा। गोजोन्थों।